एपिबिनि जा थांखि बे हारिखौ बोखावनायनिसो मोनसे हाबाफारि बाखि फिथाइखौ उनावहाय मोनगोन। मैया आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया जा बाथ्रा बुंदों जे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जोंनि बे खर'जरानि फाग्लिजरायाव खालामला बेबायदि मोनसे बाथ्रा बुंनाय जादों आरो लोगोसे धुबुरी आरो जों गवालपारा बिथिं लांगोन होननाय जादों। जों मोजां मोनदों बे बाथ्रा बुंनायखौ आरो जों थाबै लुबैदों बिथाङा थाब जाहाथे लाङो बेखौ इमिडियेट लांनानै थाङो आरो जों बेखौ लांजानो लुबैदों। बिथाङा लांब्लानो जों बयबो खुसि मोनगोन आरो बेयाव जों माने थार्मेल पावार प्रजेक्ट जानायखौ रावबो नैबे बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैयाखै आरो बेनि थाखाय गोख्रों आन्दलन खालामबाय। फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 सुखिदुखि पार्ट 1 पार्ट 2 बे जायगानि रायजो राजा हिन्जाव हौवा बोराइ बेन्थ' गासैबो आन्दलन खालामबाय। एथ' गोख्रों आन्दलन जाबाय। दा बेखौ हेमन्त बिश्व शर्मा नुनानै जुदि बे संग्रामनि जायनाखि स्पिरिट बेखौ दाबायनो नागिरब्ला अननाय जागोन। बे थाब लांथों जों बेखौ लुबैयो। दा फाग्लिजरानि बे जायगानि जायखि रायजो राजाफोर बेखौ आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होयो जे गावनि थांनानै थानाय जायनि अधिकार जे गावसिनि हा हु रैखाथि जायनाखि जुजिनाय बिसोर जे खोब गोख्रोङै जुजिबाय गावनि गोहोखौ दिन्थिनानै गावनि बोलोखौ दिन्थिनानै थांनानै थानायनि जे जोंहा माने जुजिनायनि स्पिरिट दं बेखौ दिन्थिबाय। आं बेनि थाखायनो बे जायगानि आइ आफा रायजो राजाखौ बयखौबो सिबियो खुलुमो आरो दिनै बिथांमोननि बे जायनाखि संग्राम खालामनाय बे संग्रामा अखल गावसिनि हानि अधिकारल' संग्राम जायाखै। बे संग्रामा सारा बर' फिसाफोरखौनो दिनै मेगन खेवबाय। सारा बर' फिसाफोरानो दिनै सिरि मोनबाय जे गावनि अधिकारनि थाखाय जुजिनांगौ आरो गावनि अधिकारनि थाखाय नांगौबा जिउ गारनांगौ। बे धौखौ दिनै बिथांमोनहा बे फाग्लिजरानि गामिनिफ्राय दिनै सारा बर' फिसानो मेसेज हरनाय जाबाय जे थै थां गावनि अधिकारखौ जेरैबो लाखिनांगौ थै जिउ गार थेवबो हाखौ रैखा खालाम बे मेसेज थांबाय जेरावबो बयखौ सिरि मोनहोबाय। दा एकमात्र सिरि मोनाखै होनब्ला बे माखासे देवानिफोर दं पलिटिकेल देवानिफोर बे पलिटिकेल देवानिफ्रा सिरि मोनाखै। दा बिसोरल' जेरैबाबो माने प्रमद बर' सरकारखौ सन्थुस्ट' खालामनो थाखाय बिसिनि खिबु थाफानानै माबा मोनसे सुजुग सुबिदा मोनगोन बे आसा खालामनानै दिनैबो दासिमबो माने बुंनो नागिरो जे माने आदानि कम्पानि वेलकाम बुंनो नागिरो। जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो। जों आदानि कम्पानिया मा जिनिस दिनैसिम बेखौ रावबो सिन्थाथिखौनो खालामाखै। एथ' माने गोरों एक्सपिरियेन्स गोनां मानसिफोर एक्सपार्टफोर दिनै बुंगासिनो दं आदानि कम्पानि फैब्ला बिराद गाज्रि जागोन बेयाव माने बे जायगानि थागिबि फिसाफ्रा थानो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंगासिनो दं। दिनै बेखौ मिथिसेयावबो दिनै माखासे देवानिफ्रा दिनै कौशले बौशले दिनै आदानि कम्पानिखौ लाबोनांगौ होनलायनानै दिनै बुंगासिनो दङ। दा होमब्लाबो दिनै जोंनि गेजेराव नैबे जायनाखि फाग्लिजरानि आइ आफाफोरनि आन्दलन बे आन्दलननि गेजेरजों जि धौ फैबाय समग्र बर' जाथियाव फैबाय बे धौआ अखल बे जाम्बा जाम्बिनि गेजेराव थायाखै। दिनै जेसेबां बर' फिसा दं गोरों दं बिसोर दिनै सिरि मोन्दों जावरिखांदों दिनै थानो हायाखै। जाबले दिनै बर'नि गेजेराव डायासप'रा मोनसे फराम मोननाय सिक्कित मानसिफोरनि IAS अफिसारफोर रिटायार्ड जानाय बिसोरनि बे डायासप'रा फरामा गुबुन जायगानिफ्राय ज' जानानै इभेन बेंगलनिफ्रायबो बर'फोर दङ IAS रिटायार्ड IAS। दा आसामनिल' नङा दिनै बाहेरानि बर'फोर ज' जानानै बिसोर दिनै मोनसे स्टेटमेन्टबो होबाय बुंबाय बे माबाखौ थार्मेल पावार प्रजेक्टखौ खालामनो नाङा बेखौ उथायनांगौ आरो प्रमद बर'आ बेखौ इमिडियेट सानफिननांगौ बेखौ बोखारनांगौ बे बाथ्राखौ दिनै बुंबाय। जोबोद मोजां बाथ्रा। बे जायनाखि जोंनि बर' फिसाफोर गियानिफोर बे बिसोर जे दिनै रिटायार्ड IASफोर जे बुंबाय बे जिनिसा दिनै जोंनि गेजेराव मोनसे मन'बल होबाय थुलुंगा होबाय। आरो नै फाग्लिजरानि जायनाखि आन्दलन बे आन्दलनानो दिनै जायगा दिनै मोनसे अर बायदि थुब्लाव जोंनानै दिनै महर मोनबाय। फानिजानियावबो मोनसे अर जोंनाय जों नुबाय दाखालि फानिजानियाव बयबो बुंबाय आदानि कम्पानिनो जों जायगा होआ होनना बुंबाय। बिनिनो मोनसे रिएक्सन बिनिनो धौ अर थुरा बे आरो बे अर थुरा जेरावबो जोंनांगौ जेरावबो आरो बर' हारिनि गेजेराव सिरिमोननाय लाबोनांगौ आरो जों जेरावबो खुनु जायगायावनो जोङो आदानि कम्पानिनो हा होआ। आरो दिनै बे अर थुराखौ जुदि बुजियाखैब्ला बे प्रमद बर'आ दिनै एबार फैगौ इलेक्सनाव बिनि जेननाया निर्घात बे जेनगोन बे आरो जों रायजो राजाफ्रा बयबो बेखौ होख्रांनांगौ। दिनै बर' फिसानि दुखु दाहाखौ बुजियाखै बर' फिसानि मेगन मोदैखौ बुजियाखै। दिनै गोबां बर' फिसा दिनै न'बां ओंखारजाबाय गाबगासिनो दङ। दिनै गोबां बर' फिसा दिनै आदानि कम्पानिनि हा लाफैनो नागिरनायाव बेसेबां माने दुखु दाहा सहायनानै दं जेसेबां थानो हायो ओंखाम मोनजाया उदैयाव ओंखाम गैया मेगन माने माबा उन्दुनाय गैया बे अबस्थायाव दङ। दिनै बेखौ बे प्रमद बर'आ सिन्ताखौनो खालामाखै। दा बेल' नङा दिनै गोबां जायगायाव बिदि जागासिनो दं
हाग्रा ओनसोलावबो बिदि जागासिनो दं जाय मानसि थागिबि बर' फिसाफोर बिराद बोसोर थाबोनाय जायफोरनो NOC होखाबाय माने SDLCआ साब डिभिजनेल लेभेल कमिटिया दा DFO फरेस्ट अफिसारफोर आरो गोबां अफिसियेल्सफोर ओमफ्राय ADCफोर आल'सना खालामनानै दिनै जेराव हानि एलटमेन्ट होनायनि जेनाखि थांखि लाखाबाय NOC होखाबाय दा बेफोर जायगायावबो दिनै माने वाइल्ड लाइफ बानायनानै दिनै जेनाखि बे जायगानि मानसिखौ दिनै असान्ति खालामदों दुखु दाहा खालामदों थानो जानो सुखिया खालामदों दा गथिखे आं बेखौनो बुंदों प्रमद बर'खौ दिनै होखारनायनि टाइम जाबाय बयबो सिरि मोनदों रायजोफोर बयबो बर' फिसाफ्रा जांख्रिखांदो दा बेखौ होखारनांसिगौ प्रमद बर'खौ टाइम फैबाय बिनि थगायनाय बिनि मिसा खोथा बुंनाय बे बारा जाबाय आरो दिनै बिनि थाखायनो दिनै बर' फिसा असान्ति जाबाय आं ओंखायनो खावलायदों दिनै बे पर्बतजरा जायगानिफ्राय बे जेराव पर्बतजरा जायगायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सेपारेट स्टेट सोरजिनायनि फुल फेजार स्टेट बेयाव थांखि आजावदों आरो बेनिफ्रायनो डु अर डाइ बड'लेण्ड होननानै बिथाङा माने आवाज दिखांलांदों बिथाङानो बे जायगायाव संग्रामनि मोनसे ढौ लाबोदों दिनै बे संग्रामनि ढौ लाबोनाय जायनाखि स्पिरिट बे स्पिरिटआ बे आइ आफानि गोसो मोदोमाव सिङाव हाबनानै दङ दा ओंखायनो आं सानो बे बासबारि जायगानिफ्रायनो प्रमद बर'खौ होखारनायनि मोनसे ढौआ दिनै आरम्भ जासिगोन होननानै आङो सानो जे बर' हारिया गुबैयै हानि सायावनो थांनानै थायो हाखौनो निर्भर खालामो दा बे भिटि बे हायानो जुदि थांनो नागिरोब्ला सोर बर' बिमा सोर बर' बिफा सोर बर' फिसाफ्रा माबोरैहाय थांनानै थागोन जोंनो सोरनिबा ललिपप जासिफैनाय ललिपपखौ जोंनो नाङा जोंनो नांगौ हायानो जोंनि गुदि हायानो जोंनि भिटि हानिफ्रायनो जोङो गासिबो जिनिसखौ जों मोननो हायो बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बे सोमावसारनायाव जोंनि बे ओनसोलनि 1 नं फाग्लिजरा आरो 2 नं फाग्लिजरा ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जिबायदि स्पिरिटजों सोमावसारबाय बे सोमावसारनायखौ आङो आंनि गोरबो सिंनिफ्राय जोबोद साबायखर बावदों मानोना बिथांमोननि सोमावसारनायखौ नुनानै दिनैहाय आसामल' नङा गासै भारत सरकारानो एसेब्लाबो सिन्था खालामनो मोनसे सम होबाय एबा सानफिननायनि मोनसे खाबु गावसोरनो लाफिननांबाय आरो बेनिखायनो आंनि बुंनांगौआ बेल' जाहाथे बे हाखौ जों कुनु पद्धे जिखुनु बिनिमयनि गेजेरजों जों हगारा आरो जों हगारनो हानाय नङा बेनो आरोखि